आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आदा खमल नार्जारिखौ जोबोद हास्थायो जे जों ज' खौसेथि जानानै जों बिपिएफ दोलोखौ बनगाव मावनानै जों देरहासार खालामनानै जय जुक्त खालामनो हायो। जोंनि थाखाय दिनै मोनसे गोथार सान। बे बिस्तिबार बारायाव जों बे दिनखौ लादों। ब्लक अफिस खुलिखांबाय बनगावआव आरो सेकेन्ड आं दावलिगुरियाव प्राइमारिनि स्टेरिं अफिस खुलिफैबाय। एक्सुवेलि आङो बे रोखोम सिन्था धारना खालामाखै। एफेक्टनि खोथा माबा सिन्था धारना खालामो। बिथांखौ आदाखौ आङो लुगैयो जाहाथे आदाया गावनि बे नमिनेसनखौ उइथड्र खालामनानै लानानै जाहाथे जों ज' मावफिननो बिपिएफ दोलोआवनो आं आदाजों लोगोसे जेसेबां आदाजों थांफानाय जेनेबा जोंनि बिपिएफ दोलोनिखा आं गासैखौबो आइ आफा रायजो राजा बिदा फंबायफोरखौ खावलायो जोङो फैफिनदो एखे न'आवनो थानानै जों ज' मावफिननोसै। आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आं आदा खमल नार्जारिखौ जोबोद हास्थायो जे जों ज' खौसेथि जानानै जों बिपिएफ दोलोखौ बनगाव मावनानै जों देरहासार खालामनानै जय जुक्त खालामनो हायो। आङो गिबियाव बे जोंनि बनगाव 9 नम्बर बनगाव समस्थियाव 13टा प्राइमारि दङ, लोगोसे ब्लक कमिटि दङ। आङो आसा खालामो बा आंहा बिसास दङ बे जोंनि 13टा प्राइमारिनि बिपिएफ दोलोनि रायजो राजाया 2005निफ्राय जेरै दं दाबो एखे रोखोमैनो दङ। गतिके जोंनि रायजो राजाया खुनु दिन बिपिएफ दोलोखौ नागारनानै थांफेराखै आरो खुनु दिन थांनायबो नङा। आरो बे क्लियार जोंनि बिपिएफ दोलोआ एबार 2025 देरहासार जागोन खाथांखा। आरो आंनाव प्रभाब बिथाङा आंनि थाखाय जेबो प्रभाबशालि नङा। बिथाङा बिजेपि दोलोआवसो दासो भटखौ मोनसिगोन। एबारसो मिथिसिगोन बिथाङा बेसेबां भट मोनो। आवगायथ' बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्रायसो देरहासार जाबोबाय थादों। स' एबारसो बिथाङा मिथिसिगोन जे बिजेपिया बेसेबां दं बनगाव बे क्लियार आरो।